Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय माने आं दिनैहाय आंनि फेभरेट ओंख्रि संनानै जानो नागिरदों आरो फेभरेट माने आंनिल' नङा जोंनि जितु बर'फोरनि बयनिबो बांसिनैनो फेभरेट आरो बियो फेभरेट मथ' मिथिखायो मा बुस्थु अमा बेदर आरोना अमा बेदर माने आं इयाव तामिलनाडुआव फैनायनिफ्राय आं खनसेबो अमा बेदर जानो मोनाखैमोन आरो इयाव अमा बेदरजों थानाय खाथियाव अमा बेदरखौनो मोना आरोना ओमफ्राय 7 मासनि बारा जाबाय आरो जितु जों बङाइगाव हस्टेलाव जेब्ला दंमोन ना होमबा इयाव फैनोसैनि सिगां आरो बे जानायानो आरो ओमफ्राय जानो मोनथाराखै जि अमा बेदर जानो लुबैदोंमोन आङो दिनै फाइनालि अमा बेदर जानो मोनसिगोन आरो आङो सासे माने बिराद गोजानाव थांनांगौ आरो ओमफ्राय सासे जोंनि लोगो दङ आरोना सिनाखि ओमफ्राय बेनो फैसा होनानै ओमफ्राय बेखौ लायहोबाय आङो अमा बेदरखौ ओमफ्राय बे जोंनो अमा बेदरखौ लाबोना होफैदों आरो स' बेखौनो आं दायो माने जानोबोथ' बेयाव जेनेगाजों हजों अमा बेदरफोरखौ मैथाजों जायो ओमफ्राय आरो बिदिनो बिराद बायदिसिना बुस्थुबो जों जायोना जोङो हजोंहाय आसामाव दा बेयावथ' बेफोरबायदि मैथा बायदिसिना बिदि मोननो थाङा स' आङो आलु बिलाहि लगायनानै बिदिनो एवनानै जानोसै आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि सङो आं बेयावहाय नाजों ओमफ्राय थालिरजों संदों आरोना नाजों थालिरजों संदों ओमफ्राय दा नै अमा बेदरखौ आङो रुग्रोनानै लादों एसे ओमफ्राय बेखौ दा संनोसै आरो नाजों थालिरजों बियो मोनसिगोन बेखौ बोखांग्रोनोसै ओमफ्राय दा आङो संनोसै खाना ही नहीं दिखेगा कोई भाजी को निकालना पड़ेगा बे बेदरा माने बुरजाना गोजा आङो संजोबा आरोना माखासे एवफ्रामना दोनबाय बेखौ नांखागौ आरो ना आखाइ हुगारनो मानो बारा थाव होआ एसेल' होगोन बेदरा मेजेम दंखायोना बारासो जाबावबाय थावा मैथाजों जानो लुबैदोंमोन आं अमा बेदरखौ मैथा ओमफ्राय दाथ' बेसर गोरलै ओंखारदोंना जोंनि हजोंहाय बेसर लाइ बायदिसिना मोनसिगोन ना दा ओमफ्राय बेयाव मोना बिदि बेसर मैथाखौथ' मोनखाया बेयाव नुनोनो थाङा बबेबा साइडथिं नुयोनो ओमफ्राय दा जों थानाय थिलियाव गैया आरो एवना लानोगोन आङो ओमफ्राय इयाव आङो मा होनो बानलु गोरान होगोन आङो जोबोद गोथाव मोनो आं बानलुखौ बिदि गथायैनो होगोन आं बेदरखौनो आङो अमा बेदरखौ गामला संनानैबाबो जानो मोजां मोनो आङो जोंनिथिंजाय ना अरुणाचलाव अमा बेदरखौ माबायदि जायो मिथिगौ माने बेदरखौ बिदिनो गिदिर हायो आरोना जोंनि बायदि फिसा हाया गिदिर हानानै ओमफ्राय औवा मेवाइ गोखैजों रुयो ओमफ्राय हजोंहाय अरुणाचलाव ना बांसिनानो रुनाय मैगं जायोना ओमफ्राय अमा बेदरफोरखौबो रुनानैसो जायो जोंनि ओरै आसामाव आरो बेफोरखौ अमा बेदरफोरखौ रुनानै जानो लुबैयोना बिदिनो हाइजें बायदिसिना मस्ला मस्लि होनानै रुबाथाय बिराद गोथाव मोनजायो मालाबा जानाय ओमफ्राय हाइजेंखौ दा होथ'आ आङो दाहाय अमा बेदरा जेथिया मेजेम मोनगोन ना ada isi
मत करो तो। खायसे कसं दुधात थावावनो खायो ओमफ्राय आं थाव होआखै आरो ना मानो होनबा बे अमा बेदरनि मेजेमा ओंखारनानै बिदिनो थाव जानानै थाखायो नालाय ओमफ्राय बे थावआवनो होबाथाय माने मोदोमनाया एसे मोजां फैयो। बेदरा एसे एसे इदि जाबायना आंनियाव आलु गरसे होदों आरो ना आलुआ गरसे नङा गिदिरमोन नालाय आलुआ जालुक Birat nah hai bilang ini bilang ini mana ओरैनोथ' आं बेदरखौ रुखादों एसे होमबाबो आलुआ मोनाखैना ओमफ्राय आलुनि थाखाय आलु मोननायनि थाखाय एसे होनांगोन आरो एसे ग्रेभि बानायगोन आं wow oरैबायदि मोजां जाखाबाय एसे ग्रेभि बानायदों आरो ना ओंखामजों लगायना जानो हानाय आलुआबो मोजां मोनबाय एबार थांसै जानोसै Birat देखिए कब आएगा ना आओ ना तेरा पाव पूरी ना दिखाई देगा यार कुंडिया उसको बुआ दे देना ना एक लड़की को मैं टेस्ट करने के लिए दे रही हूँ हाँ पता नहीं वो क्या करने देगा वो टेस्ट कर रहा है अभी मेरा वीडियो को और मेरा वीडियो और नहीं बोल पा रहा मेरा वीडियो को नहीं हाँ मेरा सब्जी को वो टेस्ट कर रहा है ठीक है कैसा लग रहा है ना गरम क्या उसको गरम है कैसा लग रहा है थोड़ा खराब है बहुत अच्छा है अच्छा है ना कहाँ से बना मतलब कहाँ से सीखते हो बनाने मैं नहीं सिखाई उसको मैं जैसे पसंद है ऐसे खाती हूँ उसको बहुत अच्छा लग रहा है बहुत अच्छा ना सच में चलो खाना खाते हैं उड़ीसा नहीं ये मिले ठीक है उड़ीसा का लड़की है ये हाँ मुझे सामने पता मेरे चैनल को सब्सक्राइब करने के लिए बोलो ना कुछ भी नहीं बोलता खा रहा है सॉरी इसका बनाया हुआ ये चिकन बहुत ही अच्छा है हाँ बहुत ही अच्छा ऊपर हाँ
आप लोग भी बनाकर टेस्ट करो, अच्छा लगेगा आप लोगों को भी। और इसका चैनल को सब्सक्राइब कर दो। हाँ और हो गया। टाटा बाय बाय। ठीक है गाइस, बाय बाय। थैंक यू। सब्जी टेस्टी है ना, सच में बोलो। सच में बहुत टेस्टी है, सच में। नहीं तू मारेगा भी मन में सोने का टाइम में। नहीं है सच में, ये क्या क्या मिलाई है इसने तो बताया होगा, आप लोग वो करके देखो, टेस्टी है। तो बेटा से हम जाती है। ये भी मछली का सब्जी है। और ये क्या है? ये तुमने बनाया है। और ये क्या सब्जी है बोला था? मछली। और ये दाल। ठीक है, तुम दोनों साथ में खा रहा है? हाँ ठीक है, मैं अकेला खा लूंगी, तुम दोनों साथ में।